हेल' लोगोफोर खुलुमबाय नमस्ते वेलकाम बेक टू माय चेनेल बयनिसिमबो हेपि इन्डिपेन्डेन्स डे ओमफ्राय आं दा फिल्डआव थांनो नागिरदों फिरफिला दिखांनायखौ नायनो थाखाय ओमफ्राय आं नोंसोरनोबो देखायलांसै आरो नोंसोरबो नायलांबाय थादो नै जों रुमनिफ्राय ओंखारबाय थाबायगासिनो टट'बो मोनथ'वाखै टट' मोनबा टट' गाखोनानै थांसै जि सान्दुंखा दानिफ्रायनो हनै टट' फैबाय बेजों गाखोनोसै गाखोबाय ओमफ्राय जों नै टट'निफ्राय ओंखारनानै थाबायफिनबाय माने ओरैजाय हाबनो होआखै टट'खौ नै अभार ब्रिज मोनबाय नै ट्रेनबो फैगासिनो ओमफ्राय नै जों गेट मोनफैबाय सिङाव हाबनोसै मा होनो मानसियानो दाबो नै बारा सफैथ'वाखै स्कुलनि स्टुडेन्टफ्राबो गैया सफैथ'वाखै नै दासो फैहांदों स्कुलनि स्टुडेन्टफ्रा आरो नायग्राफ्राबो फैहांबायानो टाइमाथ' दा मासोल' जादों 7:30 जादों ओमफ्राय प्रग्रामाथ' ओरैनो 8:00निफ्राय होन्दों आरो ना होमबाबो लेट जाहैगोन आरो 9:00सोनिफ्रायसो जागोन होन्दों नै एम्बुलेन्स सफैखाबाय जुदि माबाफोर जायोबा बिनि थाखाय फैखाबाय आरोना ओमफ्राय ओरैबायदि गरम जाबायना माने थानोनो हाला मानसिफ्राबो बांगासिनो ओमफ्राय स्कुलनि स्टुडेन्टफ्राबो नै फैगासिनो ओमफ्राय गरमनि थाखायनो जोङो ओंखारबोबायसो माने थानो हाला रुमाव थांफिनसै सरि आं नोंसोरनो माने देखायनो होन्दोंमोन ना फिरफिला दिखांनायखौ देखायनो हानाय नंला आङो बेनि थाखाय सरि Hello Maya. Hello. Sima. Hi. Nebe. Iba nebe leading actor. Guys. ओमफ्राय आङो रुमाव फैफिननानै दा दिबिलाव थांसिगोन आरो ना ओरैबायदि सान्दुं बेनो जाबाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि पिकनिक स्पट धिरबिल नै सान्दुङा ओरैबायदिखा ओमफ्राय नै मैसोफ्राबो जि मोजां गांसो जागासिनो नाव गाखोसै थ' थांदो नोंसोर दे गाखोगोनदो दे ओइ गाखोद' दे आं आरो जे बैयाव फट' लाहैनो नागिरदों हेल' जोंहा नाव गाखोबाय नै नाव गाखोबाय ओमफ्राय हनै माने ड्राइभारा थांबाय माने सालायनो
ओमफ्राय आंथ' मिन्थिया नाव सालायग्राखौ ड्राइभार होनो ना मा होनो जायखिया आं मिन्थियैनि थाखाय होनबाय आरोना ड्राइभारखौनो ओमफ्राय आं ओरैनोथ' नावखौ आं सिगाङाव गाखोखांखाबायमोन ओमफ्राय खिन्थु धिरबिलावहाय आं गाखोफेराखैमोन आरोना दिनैसो फार्स्ट टाइम गाखोदों आं बिराद मोजां मोनदों माने बिराद खोलो खोलो बार नाङो आरोना ओमफ्राय लोगोफोर नोंसोरबो जुदि फैयोबा गाखोबानो जाबाय बिराद मोजां मोनदों आङो गुसुनो बार खोलो खोलो माबायदि मोनखो गाखोनानै मोजां Gimana kan uris tahu? Ibu nih. Dari gede sih. Amar karga uji thaklo. गाखोखांबाय थांसै Eta 50 টাকা। Oi amar solar 50 টাকা dimu aro. सासेयाव 50 थाखा लायो ओमफ्राय साब्रैबो नालाय जोंना 200 जाबाय आरोना Amar gari da uji bisen. Ra. Oh my god, iman kita hilo. Motai ya sih. जि मोजां बार खोलो खोलो ना ओंखारबालायलायदोंमोन फट' खेबजानो दावराव मा होननो ओरैबायदि मोजां नांबाय गाखोनानै माला खनसे ओरै गिदिंखांनो र' मालाबा गाखोफिनबावनांगोन हनै बैसोर सानैया मा होनो फट' खेबजानानै फैनो रोङासै ओइ बाराबो जि मोजां बारगासिनो ना नै बोथोरा फुरा अख्राङाव जोमै लाजोब्बाय नै अखा हासिगोन खोमा ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानैसो फैदोंबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनसिगोन बाय बाय